गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोननिसिम बोसोर गोदान 1432 बैसागु रंजालि बैसागुनि थाखाय जों एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशन हिसाबै सिबिनाय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो गासैनिसिमबो जासिहरबाय। जोङो दिनै गोनांथार मोनसे इस्युखौ लानानै बेयाव जथायै जोङो प्रेस मिट खुंनाय जादों। बिनि जाहोनानो जाहैबाय बावैसो सिगां आं आंनि मोखां बिजाबाव फोरमायनाय जे एनआईए स्पेशल एनआईए केसनि गासैबो केसफोरा सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव सफैगासिनो दं होननानै आं मोनसे फोरमायथिनाय जादोंमोन। दा गमामायैनो दिनै बियो मोगथां महराव नुजाफैबाय। दाखालिसो 8 तारिख खालि गुवाहाटीसिम सफैबाय। सेन्ट्रेलनिफ्राय गुवाहाटीसिम दैथायहरनाय जाबाय आरो बियो जोंनि गासै स्पेशल एनआईए केस नांनाय सा 54 जोंनि जोहोलावफोरा दिनै दासिमबो जेलाव दङ। दा बिथांमोननि केसा गासै 9था दङ। बे 9था केसा आसामाव सफैबाय। बे केसानो जाबाय एनआईए स्पेशल केस आरसी 01/2014, आरसी 02/2014, आरसी 03/2014, आरसी 04/2014, आरसी 05/2014, आरसी 06/2014, आरसी 07/2014, आरसी 01/2015 आरो आरसी 09/2019 बे एनआईए गासै 9था केसा दिनै सफैबाय आसामावहाय। दा बेनि थाखायनो जोङो गिबियावनो एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशननि जानानै जोंनि नख'र मन्त्रि अमित शाह जीखौ जोङो रोजा रोजा साबायखर जासिहरो। आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार सीएम सारखौबो जोङो जोंनि एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशननिफ्राय जों रोजा रोजा साबायखर जासिहरो आरो सान हर नाजानायनि गेजेरजों बे जोंनि 9था केसखौ जाफुंसार होनायाव आबुङैनो खस्थ' लाबोनाय जोंनि बिटिआरनि चिफ सार मानगोनां श्री प्रमद बर' सारखौबो जोङो एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशननि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरो। जोङो मार्च खालि जोङो आसामनि एडभोकेट जेनेरेल देबजित सैकिया सारखौबो जों लोगो लाहैखादोंमोन जे एनआईए केसनि बे माखासे केसफोरा 9था केसफोरा जुदि आसामाव जुदि फैयोब्ला गमामायैनो बिनि गासै दायित्वफोरखौ सारा लानानै खामानिफोरखौ मावलांनांगोन होननानै जोङो बिथांखौहाय जों लोगो हमहैदों आरो सावरायलायनाय जादों। बिथाङाबो खोथा होदों जे आसामाव सफैयोब्ला फार्स्ट टाइम आंनो खबर लाग्रोनानै बेखौहाय ल' बायदियै माखासेफोरखौ बिजिरनायनि गेजेरजों जे मा राहा लामा लानांगौ बेखौहाय आं खालामगोन आरो पजिटिभलि खामानिखौ मावगोन होननानै बिथाङाबो जोंनो एसुरेन्स खोथा होदों। दा बेफोरबायदि गासैबो बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय जोङो आरो खनसेबाव जाय बिथांमोना बे केसनि थाखाय दुखु खस्थ' लादों खामानिफोरखौ मावदों जों बिथांमोनखौ आरो साबायखर जासिहरबावो। जोङो दिनै गोजोननाय मोनदों जों जेरैबायदि लुबैदोंमोन जेरैबायदि बेफोरनि थाखायनो जों एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशन हिसाबै सान हर खामानि मावदों। दा बेफोर गासैबो मोगथां महराव मोननायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै फुलि केसफोरनि बिथिङावहाय एनआईए केसनि जोंहा एनआईए केसा दिनै 2023निफ्राय लानानै दिनै बोसोरसे बारबाय। बिथांमोननि जेसेबां इक'नमिकेलि हेल्प खालामनांगौ फाइनान्सियेलि हेल्प खालामनांगौनि बिथिङाव गासिबो बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा रन्जित बसुमतारी EM बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो राङारि अनसुंथाइ हरनायनि गेजेरजोंब्लाबो बहुद मदद होफैदों। दिनै बिथांनि नाजानायावनो आरो जोंनि बे सान हर खामानि मावनायावनो बे केसफोरा पजिटिभलि खामानि मावनो जागासिनो दङ। दिनै बियो सफैबाय आसामाव सेन्ट्रेलनिफ्राय खुब खम समनि गेजेरावनो बियो जाजआव थांगोन। बिनि गेजेरजोंहाय जोङो मेक्सिमाम पजिटिभ लाइनावनो खारगोन होननानै जों मिजिंथिदों। रिहेबिलिटेसननि बेलायाव जोंहा गासै दायो
4840 मोनफुंनो हाबाय। जोंनि डिमान्डआ बै समावहाय 678 ल'सैमोन। दा 678 आव दाखालि 8 थारिख खालि रानबाय, माखासेखौ 590 रानबाय। दा बारा गैला, मथा मथि 200सो दंबावो। बियो हयथ' थाबैनो होनानै बेखौ फोजोबगोन होननानै जोंनिसिम फोरमायहरदों।